खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। दिनै 4 जुन एबा 2024 मायथाइनि 18थि लकसभा एमपि बिसायख'थिनि रिजाल्टखौ फोसावनाय जागोन, अदेबानि फिथायखौ सान्नाय जागोन। नंगौ, बे बाथ्राखौ लानानैनो मैया भारतनि इलेक्शन कमिशना मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खालामनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2024 मायथाइनि 18थि लकसभा बिसायख'थिया थांनाय एप्रिल दाननि 19 निफ्राय लानानै गासै मोन 7 फेजआव गासै गुबुन गुबुन रायजोफोराव जानानै थांदोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो देग्लाय 2024 मायथाइनि एमपि बिसायख'थिया गाहामैनो गाहाम जोबलांदों होन्नानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बेखौ नोजोर बोनानैनो मैया चिफ इलेक्शन कमिशन राजीव कुमार बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेफोर बाथ्राखौ फोरमायनानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2024 एमपि बिसायख'थिनि इलेक्शननि फिथाया थारैनो गाहामै जागोन आरो बेखौ सान्नाय जागोन। गुबैयै फुंनि 8 रिंगानिफ्राय बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो गासै मोननै स्टेट जेरै अन्ध्र प्रदेश आरो उरिष्यानि स्टेट एसेम्बलिनि फिथायखौबो गाबोन 4 जुनावनो सान्नाय जागोन होन्नानैबो मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो भारतनि चिफ इलेक्शन कमिशनजों लोगोसे गासैबो अफिसार बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। अल बिटिआर भेन्चार एलिमेन्टारि स्कुल टिचार्स एस'सिएशननि मोनसे खौरांगिरि मेल। थारैनो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बर' बिजोंजों लोगोसे असमिया बिजोंखौबो प्रभिन्सियेलाइज खालामफानांगौखौ नोजोर बोनानै दाबि दैखांदों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों, अदेबानि समाजारि बिजोंनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ नुबोबाय थादों जेराव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ भट सानखांनायनि उनावनो सुफुंनाय जासिगोन होन्नानै आसाम सरकारनि मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय भाइराल जादों होन्ना मिथिनो मोननाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन भेन्चार फरायसालिफोरजों लोब्बा थानाय असमिया बिजोंनि फोरोंगिरि बिथांमोनहाबो बे बाथ्राखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों सम सम दाबि दैखांबाय थानाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो आरोबाव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव थानाय जेरै बर' बिजोंनि भेन्चार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहाबो बर' बिजोंखौ बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै प्रभिन्सियेलाइज खालामनो थांनायखौ नोजोर बोनानैनो थारैनो बर' बिजोंजों लोगोसे असमिया एबा गुबुन गुबुन बिजोंनि फरायसालिफोरखौबो सोरखारि खालामनांगौ होन्नानै बिथांमोनहा दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बे सानै फट'आव नुजानाय दैदेनगिरिफोरनिया सोर सासेया भारतनि गाहाय मन्थ्रि जागोन नोंथाङाबो सानदों जानो हागौ। नंगौ, बिसोरनि रिजाल्टखौ अदेबानि बिथांमोनहा सोर सासेया भारतनि गाहाय मन्थ्रि जागोन बेखौ दिनैनो मिथिनाय जागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों, अदेबानि मैया भारतनि इलेक्शन कमिशनाबो मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों दि थारैनो 2024 मायथाइनि 18थि लकसभा बिसायख'थिनि फिथायखौ दिनै फुंनि 8 रिंगानिफ्रायनो सान्नाय जासिगोन आरो दिनै बेलासिनि गेजेरावनो बे सानै सावगारियाव नुजानाय दैदेनगिरिफोरा सोरबा सासेयानो हादरनि गाहाय मन्थ्रि बिबानखौ आजावगोन होन्ना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोबांनि गेजेराव बे साननाया फैदों दि थारैनो नरेन्द्र मदि बिथाङा हादरनि 3थि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जानो हागोन ना। गुबुन फारसेथिं गोबांनि गेजेराव सोंनाय फैदों, कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धी बिथाङा थारैनो भारतनि गाहाय मन्थ्रि गिबियै गोदान बिबानखौ लानो हामारगोन ना। नंगौ, साननायफ्रा बयनिबो गोसोआव बेले बेजेफ्रा नुजाबोबाय थादों, नाथाय बिथांमोननि फिथायखौ जोङो
दान्दिसे समनि उनावनो अदेबानि बेलासिहालागैनो मिथिनो मोननाय जागोन। 1 नं कक्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारियानो गोबांथार भटनि फारागथियाव देरहासार जागोन। बेनि उनावनो बिपिएफ राजखान्थि दोलोनि नांगोलनि सावगारिया थानाय नंलिया। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल बिटिआरनि सासे एमसिएलए माधव छेत्री बिथाङा। जों बयबो मिथिगौ दिनै 4 जुन अदेबानि देग्लाय 2024 मायथाइनि एमपि बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै साननाय जागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंनि 8 रिंगानिफ्रायनो बे बिसायख'थिनि फिथाइखौ साननाय जागोन, जायखौ नोजोर बोनानैनो मैया खौरां बिजिरगिरिफोरनि गेजेरजों गोबां दोलो आफादफोरनि दैदेनगिरिफोरा गावबागाव बिजाथिफोरखौ देरहागोन होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिंबोबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बिटिआरनि सासे एमसिएलए अदेबानि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि माधव छेत्री बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो देग्लाय कक्राझार लकसभा बियाबनिफ्राय एनडिएनि बिजाथि अदेबानि इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारिया गोरलैयैनो देरहागोन होनना मिथिनो मोनो। गुबुन फारसेजों बिपिएफ राजखान्थि दोलोआ बे बिसायख'थिनि उनावनो थानाय नंलिया अदेबानि नांगोलनि सावगारिया गोमोरलांसिगोन होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होबावदों। बाक्सायाव आरोबाव पुलिस बिफाननि मोनसे गेदेरथार जाफुंसारनाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला गरेस्वर पुलिस बिफाना गुरमुआव गामि रैखाथि हान्जानि मददजों गासै 46 केजि गान्जाफोरखौ हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा दायो गान्जा, ड्राग्स आरो गुबुन गुबुन फेग्रा मुवा बाहायनायखौ नोजोर बोनानै बायदि समाव बायदि पुलिस बिफानफोरजों हमजाबोबाय थानाय बायदिनो थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव गरेस्वर पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव माखासे गान्जा फालांगिरिफोरखौ आखाइजों आखाइ हमनो मोनो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गामि माखासे दैदेनगिरि बिथांमोननि मददजों गरेस्वर पुलिसआ बे हाबायाव जाफुंसारदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों, जेराव रायजो राजाफोरनि मददजों गासै 46 केजि गान्जाखौ जब्द अदेबानि हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो मिथिबावनाय बायदिब्ला फालांगिरिफोरा थारैनो सोरांसि समाव बे गान्जाखौ लाबोदोंमोन आरो गंसे बाइक आरो गंसे मारुति कारनि गेजेरजोंनो बे गान्जाफोरखौ बारहोनो थांखि लाबाय थानाय समावनो रायजो राजाफोरजों पुलिस बिफाना मैखोमै हमनो मोनो होननानै मिथिनो मोननाय जादों। जोबोद मास मोनसे बा दानसे नेनायनि उनाव गाबोन 4 जुन अक्ट'आव सारा भारतआवनो लकसभा जे बिसायख'थि बिनि फिथाइखौ साननो थांगासिनो दङ। फिथाइखौ जों गाबोन मोननो थांगासिनो दङ। 1 नं कक्राझार लकसभा बियाबाव आङो इउपिपिएलनि बिजाथि आरो एनडिएजों मदद होजानाय बिजाथि हिसाबै जिहेथु जोङो थांनाय 10 बोसोरा कक्राझार लकसभा सम बियाबखौ जोङो खोमानानै लानांदोंमोन। एबाराव एनडिए हिसाबै जोंहा देरहानो थांगासिनो दङ। बेयाव आङो बिजाथि महरै खमसे खम 2.5 3 लाख बिनि फारागाव देरहानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बेनिखायनो साफ्रोमबो क'क्राझारनि साफ्रोमबो भटार, साफ्रोमबो सानसुमै जोंनि फरायसा लाइमोन, आइजोफोर आरो जोंनि जायफोर मददगिरिफोर गासैनिसिमबो मोनफ्रोमबो दोलोनि मददगिरि, मावगिरि, बिबानगिरिफोरनिसिम आङो गोसो गोरबोनि गोजोननाय साबायखरखौ जासिहरदों। जे नोंथांमोननि जोबोद मोनसे बावसोमनाय आरो मावसोमनायनि गेजेरजोंनो गाबोन 4 जुनाव साननो गोनां भट साननायाव आङो देरहानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो आं बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो साबायखरखौ जासिहरदों। जोङो थांनाय बिसायख'थिनि जे फोसावदिंनाय बे टाइमावबो जों बुंदोंमोन, बे समाव बुंबाय थाखादोंमोन आरो जोङो जोबोद मोनसे आसाबादि आरो बे बाथ्राया थारैनो 7 मेआव बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जोङो गासै जोंनि बुथ लेभेलनिफ्राय जिखिनि जोंनि नायबिजिरनाय, बे नायबिजिरनायनिफ्राय जों मोनदांनो हादों जे दिनैहाय 2.5 3 लाख 2.5 लाखनिफ्राय 3 लाखनि गेजेराव आङो देरहागोन। इउपिपिएलनि बिजाथि आरो एनडिएनि मदद होजानाय बिजाथि महरै देरहागोन। एकदम सैथो खोथा। जिखुनु बानायनानै बुंनाय बाथ्रा नङा। गाबोन भट सानब्लानो बेखौ निस्सय रोखायै जों मोननो हागोन। हरसेनिल' बाथ्रा दं।
बेनिखायनो देरहागोन एकदम रोखा। आं बेनिखायनो बयखौबो खावलायदों जे जोङो गोबाङानो रंजानो थाखाय थियारि, नाथाय आं खावलायगोन बयखौबो जाहाथे गोजोन थासारिया जाहाथे बाया, गोजोनखौ लाखिनानै जोङो रंजानायखौ खालामगोन, बेखिनिखौनो आं खावलायबाय। आसामाव मोनजोब्बाय बियाबनि गेजेराव इन्दि हिसाबै मोनसे थांनाय बिसायख'थिनि सिगांनिफ्रायनो जोंनि मोनसे मिशनारि भिजन दंमोन जे आसामाव मोन 14नि गेजेराव खमसे खम जोंहा 12 बियाबखौ एनडिएनि फारसे जोंहा लाबोनांगौ। बेनिखायनो नैबे बिसायख'थि बायखांनायनि उनाव जोंनि बुथ लेभेलनिफ्राय लानानै जिखिनि नायबिजिरनाय, बेसेबांखिनि भट मोननो हायो, बेसेबां देरहानो हायो, गासैखौबो नायबिजिरनानै मोनदों जे दिनै एनडिए हिसाबै जों मोन 12था बियाबखौ आसामाव एनडिए हिसाबै देरहागोन बे रोखा। बेनिखायनो भारतआव नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा गाहाय मन्थ्रि खालामफिननांगौ आरो बिथाङा अलरेडि गाहाय मन्थ्रि जाखासिगोनानोखा। बेनिखायनो आसामनिफ्रायबो मोन 12था बियाबनि जेफोर जोंहा बिजाथिफोर दङ, बिथांमोनहा बिथांखौ मदद होनो थाखाय जों थियारि। आं क'क्राझारनिफ्राय आंबो दिनैहाय थियारि जानानै दं। बेनिखायनो बयनिसिमबो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय।